दा बेवहाय जोंहा एसेबां जेबो बुंनांगौबो गैया जों मावदों मावाखै बेखौ जों सोरनोबा खोन्थाबाय थानांगौनि गोनांथिबो गैया इउनाइटेड फरामखौ बिथांमोना नाम लादों इउनाइटेड फरामा दिनैसिम जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना जोंखौ बुंनो नाजादों आरो बुंदोंबो जेसेबांनाखि बर' लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्ला बिथांमोननि थाखायबो फ्राय जोङो सावरायनाय जादों बेयाव पेरामिलिटारियाव स्पेशेलि सावरायनाय जादों बे सावरायनायनि गेजेरजों जोंनो मोनसे खोथा होदों दि बेवहाय BSFआनो जा बेसेबांनाखि पेरामिलिटारियाव दङ फ्राय 1000सो बर' लाइमोनफोरखौ जों थिसननानै होनायनि जों थांखि लानाय जादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों जयेन्ट सेक्रेटारिनि जि एडभाइजार आगुआव बिथाङा जेब्ला एकर्ड जायो बेखिनि समाव आइबिनि चिफ डाइरेक्टरमोन एके मिश्रा सारमोन बिथांजों जों सावरायनायखौ नुदों दा बेयाव फैखांनायनि उनाव जों मोनसे निउसाव नुदों इउनाइटेड फरामखौ बिथांमोना नाम लादों इउनाइटेड फरामा दिनैसिम जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना जोंखौ बुंनो नाजादों आरो बुंदोंबो दा बेवहाय जोंहा एसेबां जेबो बुंनांगौबो गैया जों मावदों मावाखै बेखौ जों सोरनोबा खोन्थाबाय थानांगौनि गोनांथिबो गैया जों जोंनि गोसो बायदियै मावदों आरो जों सोरनिबा आन्दोआव होननानै जों साना इलेक्टेसना जोंहा हार्डकोर हिसाबै फ्राय 678 जन दंबावो बिनि गेजेराव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों चिफ मिनिस्टारानो जा चिफ सेक्रेटारियानो जा एडिशनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल लोगोसे जाय मानसिफोरनि सावरायनायनि गेजेरजों एकर्डा जादों मानगोनां आइबिनि दायो चिफ डाइरेक्टर तपन डेका सार बिथांजोंबो जों सावरायदों आरो बियो गासैबो फिक्साराव फैबाय बेखौ जोङो डिसेम्बराव मोननो हागोन होननानै जोंनो अलरेडि चिफ मिनिस्टार सारा जोंनो खोथा होबाय आरो बियो थांनाय जि बाजेट बे अलरेडि हमनानै दोनजाखाबाय आरो बेखौ जों थाबैनो मोननो हागोन मालेसियानि खोथा थाबाय मालेसिया फ्राय 4000नि बारा दङ बिनि सायावबो जों सावरायदों सावरायनायनि गेजेरजों जोङो बेवहाय खोथाबो मोनबोदों बेसेबांनाखि मालेसियाफोर दङ गासैबो गभर्नमेन्टआ अलरेडि आसाम पुलिस साइडनिफ्राय भेरिफिकेसन खालामजोबखाबाय आरो बिनि सायाव जेब्ला जों CMजों सावरायदों अब्ला बिथाङा बुंदों बिथांमोननि थाखायबो जिखि जाया माबा मोनसे थांनानै थानो हानायनि राहाखौ खालामनानै होनाय जादों होननानै बिथाङा अलरेडि डिसिसन लानानै दोनदों साख्रिनि दायो 2% जि आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ गोबाङा खारनो हाबाय आरो गोबाङानो फेल जाबाय बांद्राय मोजां प्रेक्टिस गैयिफ्रा दिनै सोरबा बायदिया 5 सेकेन्ड बा 10 सेकेन्ड बेनि गेजेरावनो दिनै खारजोबनो हायि बायदि जादों आरो खोनानो मोन्दों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबैबो रिसेन्टलि मैयासो आङो 23 जन मानसि खारनो हादों होननानै बेबायदिनो दाब दाब डिस्ट्रिक्टफ्रावबो गोबां खारनो हादों जोंहा खथा हिसाबै फ्राय 180सो जायो बेनि अनगायैबो बारा फ्राय 300 नङाबा 400सो सोनायनि खोथा जोंनो होनाय जादों आरो बिनि थाखाय बेसेबांखिनि मानसिफ्रा खारनो हादों बिथांमोना फ्राय मोनगोन होननानै जों दिनैहाय फोथायनो हायो आरो बिनि अनगायैबो जोङो दाखालि जेब्ला 5 नभेम्बर बेवहाय जोङो दिल्लीयाव सावरायदों बेखिनि समाव जोङो NDFनि अनगायैबो जेसेबांनाखि बर' लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्ला बिथांमोननि थाखायबो फ्राय जोङो सावरायनाय जादों बेयाव पेरामिलिटारियाव स्पेशेलि सावरायनाय जादों बे सावरायनायनि गेजेरजों जोंनो मोनसे खोथा होदों दि बेवहाय BSFआनो जा बेसेबांनाखि पेरामिलिटारियाव दङ फ्राय 1000सो बर' लाइमोनफोरखौ जों थिसननानै होनायनि जों थांखि लानाय जादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो बेखौ दाबो माबा होनाय जाथ'वाखै बावैसो दाननि गेजेराव बेखौहाय डिक्लेयार होनाय जागोन होननानै जोंनो खोथा एक्स ग्रेसियानि सायावबो जों बेबायदिनो सावरायदों दासो सान नङाबा दाननि गेजेराव बिथांमोना मोननो हागोन बाखि बेसेबांनाखि दंबावो 1400 जन बेखौबो थाबैनो भेरिफिकेसन खालामनायनि गेजेरजों गासैखौबो मावफुंनाय जागोन होननानै जोंनो खोथा होनाय जादों ओरैनो फार्स्टलि जेब्ला इउनाइटेड फराम दाजेनदोंमोन बेखिनि समाव जों बिटिआर गभर्नमेन्टजोंनो सावरायलाय जों खामानिखौ मावदोंमोन नाथाय गेजेर ससेयाव जेब्लानो इलेक्सन जानो नागिरो बेखिनि समाव पलिटिकेल हान्जाफोरजों थाफायोब्ला जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय जानायखौ जों नुबाय थादों आरो जाबोबायबो थायो बेखायनो जों बे बाराव कमप्लिटलि पलिटिकेलावहाय जों हाबसनना होननानै जों थादोंमोन दा बे हाबसननि
थाखाय दिनैहाय जोंनि गेजेराव बोखावनानै होबाय हयथ' जों थांजोबोमोनब्ला गभर्नमेन्टजों थानानै जोङो बेखिनि खामानिखौ मावनो हायाबो जानो हागौमोन बा प्रेसार होनो हायाबो जानो हागौमोन बेयाव थाङिनि थाखाय दिनै जों कमप्लिटलि बिटिआर सरकारजों माने गेपआव जानानै दङ बिराद गोजान गेपआव जानानै दं बिटिआर सरकारजों नङाब्लाबो जों दिनै डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों जों जोंनि खामानिखौ मावदों आरो जथेस्थ' आवगायदों दाय बेबायदि जोङो बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ माबा माबि मोननाय मानाय बेबायदि जों दिनैसिम लांफेरनायबो जायाखै आरो बिनि सायाव जों सावरायनायबो जायाखै जों खालि जोंनि गोसो होनाया बेनो जोंनि गासैबो केसफोरखौ जेसेबांनाखि मा मोननांगौ मा मोननाङा सोर गनांगौ सोर गनाङा बा नोङो साख्रि बाख्रिनि खोथा जों जोंनिफ्रायनो बेसेबां हायो नाजालायनायनि गेजेरजों थाइसे थाइनै खांलायनायनि गेजेरजोंबाबो बेखिनि खामानिखौ मावबाय थादों आरो जों आसा खालामनो हायो दिनै बे बुस्थुआ साक्सेस जानायनि लामायाव अलरेडि खामानिया मावजेनबायबो आरो जोंनि सावरायलायनायनि गेजेरजोंनो दिनैहाय NIA-आव थानाय जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा दिनै लिभआव बा सुटियाव फैनोबो मोनदों आरो बेबायदिनो फैबाय थानो मोनगोन जों बेखौ दिनै मोनथिनो हादों बेखिनियानो आरो गुबुन बेबायदि बिटिआर सरकारनिफ्राय जों दि डाइरेक्टलि माबा मोनसे हेल्प मोनदों बा हेल्प लादों बेबायदि जोंनाव जेबो गैया मानो होनोबा बोसोरब्रैयाव बिटिआर गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जोंनो इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-नो माब्लाबाबो सोरबा जोंनि चिफ मिनिस्टार आरो सोरबा गुबुन बेबायदिनो अफिसार्स बा दिल्लीयाव थांनायनि माबा मोनसे राहा खालामनानै होनाय जों दिनैसिम मोनफेराखै बेनि थाखाय दिनै जोङो मोनदों होननानै बुंनो हानाय नङा आरो जेसेबांनाखि जों थांदों गाव गावनो माबा मोनसे जाय हायो जेरै हायो सावरायलायनायनि गेजेरजों लिंक लालायनायनि गेजेरजों दिनै जोंनि खामानिखौ जों मावबाय थादों आरो बे खामानिया दिनै फ्राय साक्सेस जानायनि लामायाव बिथांमोना माबायदि खालामदों दिनै बेखौबो जों मिन्थिया जों ओरैनो माब्लाबा नुयो निउस बायदिसिनाफ्राव माने आरो सोरबा सावरायनायनि गेजेरजों जे जोंनि साइडनिफ्राय खामानि मावबाय थादों खिन्थु जों जेब्ला दिल्लीयाव थांदों दिल्लीनिफ्रायबो जोंनो मोनसे मेसेज होदों जे बिटिआर सरकारनिफ्राय दिनैसिम आंनावथ' बेबायदि सावरायफैफेराखै आरो नोंथांमोननि समयसाखौ आंथ' गासैबो जाजोब्बायसो फुलफिल जाजोब्बाय सानदोंमोन दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो बा सिगनेटरि हिसाबैबो रावबो आंनिसिम सफैयाखै होननाय हिसाबै दिनै माबा मोनसे मावाखै नामा होननानै जों साननो हायो खिन्थु दा प्रेजेन्टआव मावदोंब्ला बे बेलेग खोथा खिन्थु एसे आगोलहाय ओमफ्राय 3-4 मास बिनि सिगांहालागै जों जेबो बेबायदि मावनायखौ नुनो मोनाखै आरो बयबो नुदों दिनै NDP हिसाबै बेसेबांनाखि सिगनेटरिफोर दङ बिथांमोना माब्लाबाबो सावरायलायाखै बयबो नुदों आरो जोंबो नुदों आरो सावरायलायनायनि गेजेरजों माब्लाबाबो गभर्नमेन्टखौ प्रेसार होनायखौ जों नुनो मोनाखै आरो दिनैसिम सिगनेटरि होननानै बिथांमोना माब्लाबाबो दिल्लीयाव ज' जानानै जोंनि समयसाफोरखौ बुंहैफेराखै दिनै बेफोरनि थाखायनो दिनै जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-आ जोबोर खस्थ'नि गेजेरजों खामानि मावबाय थानो गोनां जादों लाजिया फांजिया माब्लाबा जोङो एपइन्टमेन्ट मोननो थाखायनो गोबाव सम नेनांदों आरो माब्लाबा जों एपइन्टमेन्टखौ मोनामाथिं थानांदों हर गेजेरमानि जों सोरनिबा दरखंफ्राव थांनानै नेबाय थाहैनो गोनां जादों माने गोबां दुखुनि गेजेरजों दिनै जोङो खामानिखौ मावदों नाथाय दिनैहाय जोंहा डाइरेक्ट दिनै कन्टेक्ट जाबाय दिनै थांनो हासै दिनै जोंखौ अनार होयो जोंखौहाय मोनसे जोंबो रेसपेक्ट होयो आरो जोंखौबो दिनै रेसपेक्ट होनायखौ जों नुनो मोन्दों बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि खामानिफ्रा मावजागासिनो दं